आसामाव हाबनाय लोगो लोगो कंग्रेसनि सासे दैदेनगिरिया जेंनायाव गैयालै नै फैनानै गुवाहाटीनिफ्राय ओरैहाय साहानिफ्राय फैयै सानजाहानिफ्राय फैयै नै दा दंफैयो बङाइगाव साउथ सालमारा नायनो आंलाय देखायजायालै नोंसिनो बिराद थगायो नोंसोरो। थारैनो राहुल गान्धीया बे खेबाव आसाम पुलिसजों हमजानो हागौ नामा? फाग्ला निउस होयोब्रा हा मा नहा सोदोब बाहायोब्रा हा खिथु गासिबो पुलिसफोर गोजानो बेजोंहाय मारै बिसोरो हमनो हानांगौ जाखो बियो हेमेन्थआ बिदि बुंबानो हमनो हायो आरोखि नोंसिनिब्ला फाग्ला निउस नोंसोर। गुबै बाथ्राया बेनोदि राहुल गान्धीनि दैदेननायाव कंग्रेसनि भारत ज'रो यात्राया आसामाव हाबफैबाय। वेस्ट बेंगलाव थांसिगोन दा सानजानिफ्राय फैयै दिनैहाय साउथ सालमारायावहाय दङ गैला आसामखौहाय गालांसैसो बियो थांसिगोनसो मा सोदोब मा नहा निउसाव फैनोसोलाय जोब्बाय दसेनो ओरैबायदि मानसि जादों ओरैबायदि गेदेर जाखादोंना दा नै नेसनेल र'डआनो ब्लक जाबावबाय दा आसामखौ बेयो गारनानै थांसिगोन डाइरेक्ट वेस्ट बेंगल दा दंफैयो साउथ सालमारा दा गेटखौहाय थांफैजोब्बाय बिराद ओरैबायदि टाइट फिटिं सिकिउरिटि ना आरो नोंस्रालाय मा अफिसाव थायै बड'लेण्ड रादाब लाइभनि जायखिनि बिथांमोन नोंथांनि अफिस सेरावनो दंफैयो दा मानगोनां नैबे टिभि बे टिभि निउस बे नास राजीव गान्धीया नायफैनो हागोन जायखिनि बड'लेण्ड रादाब लाइभनि खोथा बाहायग्राफोर आरो जानला मानला खोथा बुंग्राफोर दा नोंसिनि उसुंसेयाव दंफैयो मानगोनां राजीव गान्धी बिथाङा वेस्ट बेंगलाव थांसिगोन दा सानजानिफ्राय फैयै दिनैहाय साउथ सालमारायावहाय दङ गैला आसामखौहाय गालांसैसो बियो थांसिगोनसो मा सोदोब मा नहा निउसाव फैनोसोलाय जोब्बाय दसेनो ओरैबायदि मानसि जादों ओरैबायदि गेदेर जाखादोंना दा नै नेसनेल र'डआनो ब्लक जाबावबाय दा आसामखौ बेयो गारनानै थांसिगोन डाइरेक्ट वेस्ट बेंगल दा दंफैयो साउथ सालमारा दा गेटखौहाय थांफैजोब्बाय बिराद ओरैबायदि टाइट फिटिं सिकिउरिटि ना आरो नोंस्रालाय मा अफिसाव थायै बड'लेण्ड रादाब लाइभनि जायखिनि बिथांमोन नोंथांनि अफिस सेरावनो दंफैयो दा मानगोनां
राजीव गान्धीया बबे दं बासाव दं नायफैनोबा नायफैनो हागोन जायखिनि बड'लेण्ड रादाब लाइभनि खोथा बाहायग्राफोर आरो जानला मानला खोथा बुंग्राफोर दा नोंसिनि उसुंसेयाव दंफैयो मानगोनां राजीव गान्धी बिथाङा दा इसिबां खेबथ'ला गासिबो खेबनांगौ खेबखाबाय गारिखौबो खेबखाबाय इसिबां खेबथ'ला दे सान्दुं मुजि गोसा एसे दै लोंना लाग्रोनोसै जाखिनि बुंफैजोब्बाय हा दा हरै अबयपुरिनिफ्राय बासखौहाय अबयपुरियाव दोनबाय अबयपुरनिफ्राय दा बे लामाजों थाबायबोगासिनो दङ गासिबो केमेरा लाखाजोबनाय गासिबो दंखाजोबो केमेरा बासा बरियाखाना ओमफ्राय बै जाबाय केमेरा गारि बे जाबाय केमेरा गारि डाइरेक्ट गंसे थांबाय बे गंसे हरैथिं दंहैयो दसेनो मानसि जाहैबाय दहाय खालिया दा इसिबां खेबथ'ला गासिबो खेबनांगौ खेबखाबाय गारिखौबो खेबखाबाय इसिबां खेबथ'ला दे सान्दुं मुजि गोसा एसे दै लोंना लाग्रोनोसै जाखिनि बुंफैजोब्बाय ना थारमाने बिसोरो बिनिफ्राय फैयो हजोंनिफ्राय फैयै बाहाय जाखिनि बिथांमोननि मानसि बिसोरो बाहाय ओंखाम जाफैदों बिसोरो बाहाय ओंखाम जाफैदों ओंखाम जाफैदों बिसोरो बावहाय दा बिसोरो ओंखाम जाखांनानै ओंखारलांसिगोन बेंगल फारसे भिडिअखौ बावनो दोनथ'बाय
बांद्राय गोलाव भिडिअ खालामला अके बाय बाय आरो नायदोंब्ला नुदोंब्ला साबस्क्राइब आरो शेयार खालामनो दाबाव नोंथांमोनखौ बुंहरबाय आंनिफ्राय गोसो गोरबोजों खावलायहरबाय